इउपिपिएल राजखान्थि दोलोनि 33 बोसोरारि जथुमानि जोबथा सानाव रोजा रोजा सुबुंफोरनि बाना सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय इउपिपिएलनि जथुमाया गाजा गोमजायै खुंफुं जालांबाय। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय 1000 बिगा गुवार जौगालु फोथाराव थांनाय 11 नबेम्बरनिफ्राय जागायनानै सानथामनि हाबाफारिजों इउपिपिएलनि राजखान्थि दोलोनि 33 बोसोरारि जथुमाया दिनै जोबलांबाय। सानथामनि मेहेरगोनां रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुं जानाय बे जथुमानि दिनै जोबथा सानखालि जथुमाजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहराव खौसेथिनि थाखाय मोनसे हारिमु दिन्थिफुंनायनि हानजा सुरनाय जायो। बिटिआर हालामनि थागिबि गासै हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय लाबोनायनि खामानि मावगासिनो थानाय बिटिआर सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेशन थामहिनबा इउपिपिएल दोलोनि 33 बोसोरारि जथुमानि दिनै जोबथा साननि गेवलां मेलाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि गेजेराव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रोजा रोजा रायजो राजाफोरनि गेजेराव बिबुंथि लाखिनाय समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि बिबानखौ आसाम सरकारा सिगांबो लाबोदों आरो उनावबो लालांबाय थागोन होननानै खोथा होयो। लोगोसे आसाम सरकारा उदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नैथि केम्पास गायसननो थांखि लानायखौ मिथिहोनायजों लोगोसे क'क्राझाराव गंसे जौगा थाखोनि स्टेडियाम लुफुंनायनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय 150 कौटि रां हरनो फोसावो। फैबाय थानाय समावबो बिटिआर हालामनि थागिबि गासै हारि माहारिफोरनि समान जौगाथायनि थाखाय रायजो सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ हरनो थियारि आरो बिजेपिआ इउपिपिएलजों लोगो नांनानै खामानि मावलांगोन होननानै गावनि बिबुंथियाव फोरमायथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लोगोसे फैगौ जानुवारि दाननिफ्राय बिटिआर हालामनि गोरिब नखरफोरनि थाखाय आलादायै अरुणोदय बिथांखि रेशन कार्ड देहा फाहामथायनि थाखाय 5 लाख रांसिम फाहामथायनि राहा खालामनानै होनाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव फोरमायो। ইউপিপিএল দলৰ তৃতীয় ত্ৰিবাৰ্ষিক অধিৱেশন অনুষ্ঠিত হৈছিলে। এই অধিৱেশনত মই যোগদান কৰি ইউপিপিএল দলৰ যি যোৱা 7 বছৰৰ যাত্ৰা সেই যাত্ৰাক আকৌ এবাৰ ৰোমন্থন কৰিলোঁ। আজি ইউপিপিএল দল অতি কম সময়ৰ ভিতৰতে বিটিআৰত শাসন ক্ষমতাৰ বাগজৰি ল'বলৈ সক্ষম হৈছে। অসম বিধানসভালৈ প্ৰতিনিধি পঠাবলৈ সক্ষম হৈছে। ভাৰতবৰ্ষৰ সংসদতো ইউপিপিএল দলৰ আজি প্ৰতিনিধি আছে আৰু ৰাজ্য মন্ত্ৰীসভাতো তেওঁলোকৰ যোগদানে আমাৰ অসমখনক সমৃদ্ধ কৰিছে। মই ইউপিপিএল দলৰ এই 7 বছৰীয়া বৰ্ণিল যাত্ৰাক পুনৰ এবাৰ অভিনন্দন জনাইছোঁ আৰু ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰ গোট হিচাপে তেওঁলোকে আমাৰ লগত আগবঢ়াই অহা সহায় সহযোগিতাৰ বাবে কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। মই আশা কৰোঁ যে ইউপিপিএল দলে বড়োভূমিৰ উন্নয়নৰ কাৰণে আৰু বড়োভূমিত বাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়নৰ হকে কাম কৰিব। জেপিপি দল আচলতে তেওঁলোক বিজেপিৰে মিত্ৰ দল আছিলে। মই কথা পাতি আছোঁ, মই ভাবোঁ যে এইটো একো ইমান ডাঙৰ সমস্যা নহয়। একে হ'ব কি হ'ব সেইটো আমাৰ যেতিয়া বিজেপি ইউপিপিএল এজিপিৰ আলোচনা হ'ব তেতিয়া ঠিক হ'ব, কিন্তু আমি একেলগে থাকিম সেইটো আমি নিশ্চিত। মইতো এনেকৈ ক'ব নোৱাৰোঁ, কিন্তু আমি থকাটো নিশ্চিত। কেনেকৈ থাকিম কি কথা সেইটো টেবুলত বহিম যেতিয়া তেতিয়া হ'ব।